बरसा जोंहा भुटानाव खारखुमाबोबाय जों, भुटानाव खारखुमाबोबाय जों। हेल' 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 लोगोफोर, नै जोंहा थांलायगासिनोलाय बाक्सा। मा जायगा होनदोंमोनलाय? बाक्सा हा? सिमला हाजिरापारा। बाक्सा सिमला हाजिरापारानो। हाजिर होनाय, हाजिर हैनोसै जोङो। बेवाइ मेन्देला मोननाव थांनो नागिरदों जोङो। नै बेवाइ मेन्देला मोननाव सारादु जानो। हेल' लोगोफोर, खुलुमबाय। आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। जा सान्दुं गोसा, गरम अयथासार। ओइ गारि सिङाव एसिखायसो मोजां। दा ओंखारहैदो, ओरै गसरलाजोबगोन सथिबो। दायो दा आब'जों आंजों बेवाइ मेन्देलानि माबायाव फै। आब'जों आंजों जा बेवाइ मेन्देला मोननाव थांनो ओंखारदों। लामायाव माबा लादों, नै सिनि लादों। सिमला नुबावाखै न'खौनो, ओमफ्राय बेवाइ मेन्देलानि न'खौ नागिरहैनोसै। फै, मेन्देला बेवाइनि न'आव सफैबाय। गरमा न'आव, बेवाइनि न'आव फार्स्ट टाइम। ब्लगारानो लेटसो। बे बेवाइ फैलानि माबानाव फैबाय जोंहा बेरायनो। मा बिसालथे बिसालथे जायो? बिबोनांसोना। होमबा थांसै। दान दान। गरम। नैबे आब' बेवाइ मेन्देलानि बिसि, ओमफ्राय नै बियो बिनानाव। बे ओं एसे एखे, ओंखायनो दानो जा भुटाननि आलु लानोसै, भुटाननि आलु। नै ओमफ्राय बै सामब्राम गुफुरखौबो लानांगौ। नै आब', सामब्राम गुफुरा नै गिदिर गिदिर। नै बेलाय, नै बे सामब्राम गुफुर, बैबो सामब्राम गुफुरमोन, बे सेवबाय, गाज्रि जाबाय, गाज्रि जाबाय दां। नैबे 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 गाज्रि जाबाय। मोजांसो। बरसा जोंहा भुटानाव खारखुमाबोबाय जों, भुटानाव खारखुमाबोबाय जों। कका लाबाय नै, कका। आब'मोनाबो कका लानो नागिरदों, माबा माबि लानो नागिरदों। लाबोनाय बे खुस्रा फैसा माबानो मोनै। नै नै जों डाइरेक्ट फैनानै आब'नि जोनोमगिरि गामियाव हाबलांनो होननानै फैबाय। नैबे आब'नि फिसौला, ओमफ्राय बै फिसाजोमोन। भुटान खाथि जों थांनाया। नै बियो आयं आब' सुलेखानि जोनोमगिरि असे बिफा। बियो नायलांनो होननानै हाबबाय जोङो। आब' सुलेखानि नै फाइनालि आब' सुलेखानाव दंफैयो आङो। सारादु जानानै फैनानै बोरायमोनखौ नेफैबाय, एसे फ्रेस जाबाय। नै दसे थानानै दायो थांसै न'आव।